चिरां जवाहर नवोदया फरायसालियाव मोनसे जाथाय। सानब्रै सानबासिम ओरैनो दोननाय सेवनाय जाग्रा आदारखौनो फरायसाफोरनो राननानै होदों। सेवनाय जाग्रा आदार होनायखौ लाना फरायसाफोरा जानांदों हालाय हाफाय। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअनिफ्राय बे खौरांखौ मोननाय जादों। नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनगासिनो जे चिरां जवाहर नवोदया फरायसालिनि फरायसाफोरनो माबादि जाग्रा आदारखौ होनाय जादों। सानब्रै सानबानि ओरैनो दोननाय सेवना थानाय जाग्रा आदारखौ चिरां नवोदयानि फरायसाफोरनो होनाय जादों। बेखौ लानानै फरायसाफोरा हुलुस थुलुस। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसालियाव सानब्रै सानबा 6 दिनसोनि ओरैनो दोननाय जाग्रा आदारखौनो फरायसाफोरनो होफिनबाय थायो। 5 दिन तक फ्रिज में रखा जाता है। ये देखिए, सबको देखिए, सबको देखिए, सबको देखिए, सबको देखिए, सबको देखिए। ये देखिए पीछे कैटरिंग से बना होगा, एक कैटरिंग से पीछे होता है। और ये साथी पुराना, ये है हम लोग का कैटरिंग सर, और ये है हमारा प्रिंसिपल सर, और ये हम लोग को क्लियर है। मोनसे गोजोनथाव खौरां। केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजुकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअआ सौफैगासिनो दं। केडी प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोनहा बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पूर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइआव देंखो होदों राजुकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन।